जाबाय जायगा सोलाय गोनां आरो खामानि बापारे माबा हाननो दिगदार जागोन ना देनां बाहायाव लायाबा बे फ्रेमाव लायाबा खामानि दङ बिना फैसा मोननाय होननाय मानसिफोरा सिङावथ' जेन'का दंखायो सिंनिखौ नायनोसै एबार बोरै जेन'का होनजाबदो जेन'का जेन'का आवसलै सिगां थोर गिलायलायोमोन आं बे माबाखौनो दांनो हासना मोदोमानो मावजोबोमोन मुलियाव सोलायना होदों बोरै खाखाजोबनोसै हाबखाजोबनोसै आस्था लानायसो सोलायनांगौ बेफोरलाय खाखाजोबनाय गावबा गाव जायगायाव हाबजोबखानाय ना बे माबानि फ्रेमनि बाहेरावबासो हाखानानै सोनांगौ बिमाखौनो उनाव देलाय बिमाखौ नाय सिङावसो थायोना सिङावसो थायो सिङाव होबथानांगौ हरनांसिगोन सोब बिमा मासेल' थानायानो देन नार्सारि मासेल' थायो मानैबाथाय खारबाय आरो बिमा मानैबा ना बेनोथ' बे बारायगोन ना मागोन बेखौ नायनांगौ दा खैथा दंबावो आरो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा लास्ट नुदों दे बिमाखौ नायनि एबार नागिरनायनोसै नैबे गिदिर जोला एसे साइसनि मालाय बोरैया बिफार मारो गिदिर जाजोब्बाय दां माथो ना फिसा जादों गिदिर जादों फिसा जादों बिमा नामा मासे गिदिर बिमा ओइ बै मासेया मानो गिदिर बे जोलासो बिमाखौ दायनोगोन र' आं दा बेखौ माबे मासे बिमायालाय बिमाया मासेल'सो थायो एकदम बे हाजारनि गेजेराव मासेल' बेखौ मायाव दोनगोन ओमफ्राय खागोन इयाव गोदान खास्लायबाय थानांगोन आरो ना मबाइल सबाइल जोगोन नालाय मिथिले फानग्रायाबो अबेलाय मा जाखो थैबाय माथो सिङाव सोजागोन ना सोजाया जोबासो सेसलै मासे मानै जोखायो आंखौ जोआबानो जाबाय मासे मानै जोनाया बे बावनोखा दा मासे मानै मोनस्लाबा बे दांना होगोन नायनोबा फै सेसलै जोनाय सायाव जोबाय खोमा गावखौथ' मानो गोसा बिदि बानायो आरो बेरफ्रावदोंबा बे ओइ सिंनियालाय सिंनिखौ नायखांबाय दसे नङा आं बेखिनिखौ नायखांजोबबाय आं बेखौ गासिखौबो इनिफ्राय लकेल हिट दांनो हाया पापा बोखारदो बापारे सोलायदोरा जायगा
लानो जायगा गैया आरो इसोर साला हे लानो जायगा गैया होनदों Hmm. इयावसो लायो सायावथ' गाखोनानै ला Pur lah lewat ओइनो ke. रानिया Mau mau. इनि गोजा इनि Ini be. नङा इनि जिङाव इनि Boleh. इनिलै गथा गोलाव नुवाखै नों गोजा इनि ओइ जिङाव ओइ थांबाय ओइ इनिथिं Oh ibe ibe. Oh. Rara nang. Puroi hap sebe. Hap selang be. Nang yani ibe gelau gelau ah. Oh macam apa? Ini gelau ah ni be. Oh ini masih lo karo. Bimani macam taban nungkerlang baru, masih birlangan. Mana ngerlang bela. Mana cuma thali sih, orla ya berat. Mana ya? Lar saja ya sing ulang ba. Si berat, kapan dia mana? Birian kira India bawa sing macam tu siapa? India nama boleh. Ini mana tu? Ini lower record awak salah. Lower kerja itu. Madang sing madang bu. Iya. Ata kare na. Tinja taka. Ngan jauh kau memang jauh kau memang. Mèo lấy nè, nhìn ví dụ là Gitu kes mana? thùng trà bút mua bài gì?